पंकज इस्लारि आरो जनकलाल बिथांमोननि हान्जाखौ गुवाहाटीआव थानाय बर'फोर एक्स-एनडिएफबि आरो गुबुन गुबुन आफाद गौथुमनिफ्राय हेफाजाब होदों जाहाथे बिथांमोननि थांलाय फैलाय खालामनायाव हेफाजाब जायो आरो लोगोसे हाइ कर्टनि गुबुन गुबुन उकिल बिथांमोनाबो बिथांमोनखौ हेफाजाब होदों। सार, नोंथाङाथ' सासे केन्डिडेट हिसाबै एबार बिसायख'थि गेलेगोन। दा नोंथाङा बे बिसायख'थिनि समाव फोसावथिं मेल खालामाबालासिनो बेबायदि केसाव नांथाबगासिनो मानो? गोजोननाय थाबाय गासै बर' रायजो राजानिसिमबो। नंगौ, आङो दाख्लैनि 19 तारिख नमिनेसन लास्ट डेटआव आं नमिनेसन साबमिट होनाय जादों आरो 20 तारिखआव आंनि नमिनेसन स्क्रुटिनिया एक्सेप्ट जाबाय आरो बेनि मेन उद्देश्यआनो जादों जे आं मानो नमिनेसन होदों बा जों मानो बे जिनिसखौ बा जोंनि टिमा जों मानो बे उद्देश्यखौ लानांदों, मानो बे हाबाफारिखौ लानांदों, बेनि गुबै जाहोनानो जाबाय जे जोङो मिन्थिनो मोनबाय जे आवगायफ्रावबो बेबादि इलिगेल सार्टिफिकेट लानानै जायफ्रा बा नबुल सरेनिया बादि मानसिया इलेक्सन गेलेनानै थांबाय। दा बेखौ जोङो बै समाव रावबो बेबादि अबजेक्सन होनाय जायाखै आरो अबजेक्सन होयैनि थाखाय जों जेला बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ होननानै जों जे प्रसेसजों थांगासिनो दंमोन, नाथाय बेवहाय जोंनाव माखासे अबस्ट्राकोल बादाया फैदों जे नोंसोर पेटिसना ना कमप्लेना ना नोंसोरो इलेक्सन बिदि कन्टेस्ट खालामदोंमोन नामा, बे कुइसना फैदों। जायनि थाखाय नोंस्रा जेबो एफेक्ट जायाखैबा नोंस्रा जेबो लस जायाखैब्ला नोंसोरनि थाखाय बे एथ'ग्राब माबा नङा होननानै बुंजादों। बिनि थाखायनो जोङो दा नुबाय मा बे इलेक्सन कन्टेस्ट खालामनायाव जाय अबजेक्सन होदों बे अबजेक्सन होनाया बिनि माबायासो माबाथाय जेला जोंनि आवगायफ्राव जाय गेलेदोंमोन, जाय जेनदों बिथांमोनहा बा जोंनिफ्रायनो जोंनि पार्टिनि मानसिफ्रानो पार्टिफोर गेलेनाय बिसोरो जुदि बै समाव अबजेक्सन होयोब्ला नैबे जोंनि बे स्क्रुटिनि कमिटि हक बा इलेक्सन केसाव होनायाव जोङो थाब जागौमोन। जायनि थाखाय जोङो इलेक्सन केसाव हाइ कर्ट सुप्रिम कर्टआवबो होनजादों जे नोंसोरो एग्रि पार्सन नङा, ओंखायनो बे एग्रि पार्सन नोंसोरो बेखौ नांनायनि माबायाव जोङो निजे कन्टेस्ट खालामोखै नालाय, ओंखायनो बे इलेक्सन केसाव जोंनि बेलायाव बे माबा जाहैदों आरो एसे। मानो होनबा आरो बे सार्टिफिकेट दाननाया जिहेतु कर्ट आरो कर्टनि माबायाव गैया बे जिनिसा, आरो बेवहायबो मोनसे खमजुरि जाहैनानै जों स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव जोङो बेखौ होनांदों आरो दा स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव जों होनानै जिहेतु मोनबाय आरो जोङो दा बे जिनिसखौ मावनानै जों फिथाइखौ मोनबाय। खिन्थु दा मा जाबाय, बेबादि एखे सार्टिफिकेटखौ जोङो बिनि सार्टिफिकेट जेरै केन्सेल जाबायबा बै माखासे गुबुनफोरनाबो केन्सेल जानांगौमोन। दा जाय नमिनेसन होनानै बिथांमोना एक्सेप्ट जाबाय, आङो बेखौ स्पेसियेलि सासे केन्डिडेट जानानै अबजेक्सन खालामनो होननायखाय खालामदों आरो आदाया आंनि प्रफेसर जों सानैजों जानानै आरो आदायाबो जों खालामदों जे एजेन्ट जानानै प्रफेसर जानानै बेबो अबजेक्सन खालामदों जे जोंल' खालामनाय जादों, बाखिया खालामाखिसै। दा खिन्थु जों रेकर्डेड जाबाय, जायनि थाखाय नैबे नबुल कुमार सरेनियाव जोंनि नामा सिखारबाय जे बिसोरो उमुगा अबजेक्सन होदों, बिनि थाखाय बिनि अबजेक्सननि गेजेरजों बिसोरनि माबाया केन्सेल जाबाय होननानै लिरनानै होबाय। आरो दा जों बिसोरखौ गासिबो सार्टिफिकेट कपि बख'बाय जोङो, बिसोर सोरनि बेखौ जों सार्टिफिकेट कपि बख'बाय, गासैबो जोङो बे 6 जननिखौ बख'बाय आरो जोङो जे नबुल कुमार सरेनियाबो जेखौ लादोंमोन बिसोरनि सार्टिफिकेट कपिखौ जों बख'बाय जे बियो राभा होननानै लादों, बे राभा होननानै लानाय सार्टिफिकेट कपिखौ जों बख'बाय। बियो 18 तारिखआव बिनि हाइ कर्टनि अर्डारा 18 तारिखआव होदों। 18 तारिखआव बिनि लास्ट जोङो बे बर' कसारि लानाय सार्टिफिकेट केन्सेल जाबाय हाइ कर्टआव। खिन्थु बे 19 तारिखआव लास्ट नमिनेसन साबमिट होनायाव बियो मा जाखो दाना, बे अखानायैनो राभा होननानै बियो राभा सार्टिफिकेट लानानै होबाय। दाना बेखौ राभा सार्टिफिकेट लानानै होनायखौ जोंबो सानाखैमोन जे बे स्क्रुटिनियाव जे बेबायदि पेपार ओंखारगोन, बे जे राभा लादों बेखौ जों मिथियामोन। जों सानदों मानो होनबा बेनाव नैबे सिगांनि बर' कसारि लानायानो दंखायो, बेनाव सिगांनि बर' कसारि लानाय दं नालाय जों सानदों बेखौनो होदों। दा बेखौनो होदों साननानै जों बेखौ माबा खालामदोंमोन, दा बेखौनो लानानै जों माबा खालामदोंमोन। खिन्थु दा सानबाय मा नुबाय, अबजेक्सन होदोंमोन, उनाव नुबाय मा बे राभासो। दाना राभा नुबाय नालाय बे सासे बेवहायनो बयनिबो आसुरित मोनबाय बा रिटार्निं अफिसारा होनबाय आसुरित, बे सासे मानसिया डुवेल सार्टिफिकेट लानानै दं।
लोगो लोगो बेखौ थिग আছে दिनै आंखौ माबा होला होननानै 20 थारिखआव बिनि स्कुटिनिखौ माबानानै आं बेखौ दा मोनायाव कनफार्म खालामनायखौ नलबारि डिस्ट्रिक्टआव होननानै नलबारि डिस्ट्रिक्टआव लोगो लोगो मोनायावनो WTMCजों खबर लाहरबाय जे एक्चुअल बे नोंसोर सार्टिफिकेटआ नोंसोरो इसु खालामनायना मा होननानै हरजों हर बिसोर खोन्थाहरबाय नलबारि डिस्ट्रिक्टआ जे नङा बे जोंनि इसु खालामनाय नङा बाहाय खुनु जोंनि सहि गैया जोंनि इसु खालामनाय नाम्बार गैया होननानै बुंबाय लोगो लोगो बेखौ अखानायै डिक्लेयार खालामबाय जे बियो बिनि सार्टिफिकेटआ माने जाल होननानै दा बियो गेलेनो मोनला दा बेखायनो बिहा कमप्लिटलि जोब्बाय बे चेप्टारा बिहा जोब्बाय बाखि नैबे जन दास ज्योतिष कुमार दास ओमफ्राय बिनिता देखा गौरी शंकर सरनिया आरो सासे माबा दंमोन घनश्याम दास दंमोन बेथ' उइद्र खालामबाय उइद्र खालामबाय आरो सासे दङ प्रिथिराज दङ आरो सासे माबा दङ सासे बाहेरानिफ्राय दङमोन ललित पेगु दा नैबे बिथांमोनहा जे बे सार्टिफिकेटआ जे इलिगेल जे सार्टिफिकेटआ बर' कसारि बा कसारि होनदों माखासेया बर' कसारि दं माखासेया कसारि दं बे कसारि होननाय जिनिसा नटिफाइड नङा बिसोरो सरनिया खिन्थु कसारि होनालाय खिन्थु माखासेया बर' कसारि लादों खिन्थु बर' कसारिब्लाबो नों कसारिब्लाबो बिसोर सरनिया नों बर' सरनिया नटुबे नङा आरो बर' कसारि होननानै लादोंबा बे गावखौ बर' कसारि होननानै दा जेरै नबसरिनाया गावखौ प्रुफ खालामनो हायाखै बै बाखियाबो रावबो प्रुफ खालामनो हानाय नङा जोंहा बेखौ बिसास दं आरो बिसोर प्रुफ खालाम जोंहा दा बेखौ नायनांगौ दरकार गैया बे बर'मोन माबामोन होननायनि खोथा गैया मानो होनबा सरनिया मोनसे कमिउनिटि बिसोरो आलादा सेपारेट कमिउनिटिब्ला बिसोर नटिफाइड जानांगौ बे नटिफाइड नङैनि थाखायनो बिसोरो बेखौ मोना सोरबा बर' कसारि होननानै लाथों सोरबा राभा होननानै लाथों बा सोरबा कसारि होननानै लाथों बे बिथांमोनहा बे सरनिया जाथिया जिहेतु नटिफाइड नङा बिसोर मोना आरो ललित पेगुनि मोनसे खारना जाहैबाय मा ललित पेगुआ बाहेरानिफ्राय फैनानै जोंनि 6 सिडिउल अट'नमास काउन्सिलाव गेलेनो मोना बियो आवगायनिफ्राय मोना दा बियो होनबाय जे बेखौ आं अबजेक्सन हरदों जे माने बियो बे बाहेरानिफ्राय बोरै गेलेनो मोननांगौ जोंनि 6 सिडिउल अट'नमासआव बोरै गेलेनो मोननांगौ होमबा बुंबाय आङो खालि चिफ इलेक्सन रिटार्निं अफिसार बुंबाय आङो चिफ इलेक्सन कमिसन गाइडलाइननिजोंल' आङो बेखौल' आं फल' खालामगोन बाखि आंहा जेबो बुंनांगौ गैया डाइरेक्ट होनखाबाय बियो होनबाय जे बियो बावहाय बहाय बड'लेण्ड अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बा अट'नमास काउन्सिल बा 6 सिडिउल होननाय जेबो मेनसन गैया दानि गोदान डिलिमिटेसनाव गथिखे बेवहाय बिदि गैयाब्ला बे गेलेफैनो मोनो होमबा जों बुंबाय होमबालाय आं सिखारनानै जे जिनिसा प्रिभिलेज गैयामोनब्लाबो जे माबा गैयामोनब्लाबो बेबायदि सुबिदा जों मोनामोनब्लाबो आं स्टेन्ड खालामनानै बुंहरदों जे बिदिबा 6 सिडिउल गैला नामा 6 सिडिउल गैला अट'नमास नङा नामा दानो बुजिबाय जों दाना बिदिब्ला जों जे आवगायाव गुनु गाना होनदोंमोन दानो जोङो बे खामानिखौ बेखौ एक्जिकिउट खालामजाबाय होमब्ला जोङो दानो प्रथम बेनो डिलिमिटेसन जानायनि प्रथम बेनो जोंनि 6 सिडिउलाव बा जोंनि काउन्सिलाव प्रथम बेनो इलेक्सन बे इलेक्सनावनो बियो जाबाय मा बे बियो बाहेरानिफ्राय गेलेनो मोननाय मानो होनबा बे 6 सिडिउलनि माबायानो गैला होननाय बायदि होनजासै आरो दा बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि लिडारफ्रा मा खालामो बेखौ माबायदि नाङो बेखौसो जोङो बिराद जोंनिया साननांगौलगिया जाबाय दा माने बियो बाहेरानिफ्राय गेलेनो मोन्दों बाहेरानिफ्राय गेलेनो मोननायखौ जुदि जों दा हमथाफिननो हायाबा होमबा बे 6 सिडिउल गैला होननानै हमनानै लानांगौ जों दा बेनो जोङो दा आंनि दुखु मोननि जोङो दा नांनायनि खारनाबो बेनो जे जोङो आं सासे हय नंगौ दिनैनिफ्राय नों जे बुंदों नोंथांमोनहा जे सोंदों जे नों सासे इलेक्सन केन्डिडेट जानानै दिनैनिफ्राय इलेक्सन केम्पिंनि स्टार्ट जाबाय बेवहाय नोङो बोरै हो आङो बेखौ WCTआव जों आदाजों जों कमप्लेनार आदाफोरजों जों सानैजों हय नंगौ जोङो इलेक्सन गेलेनो जोंनि पारपसा इलेक्सन गेलेनाय नङा जोंनि पारपसा बेखौ नांनो थाखाय फोजोबनो थाखाय सासेखौ जों फोजोबनो हाया दा बाखिया जुदि थायोब्ला होमबालाय जोङो नांनायनि मा जोंहा मिनिं थाखो बर' जाथिया होमबा जोंनि जाथिया मा जों गुबुन हारिजों नांनायनि खोथा गैया जों गावनि हारिखौ गावनि जाथिखौ आइडेन्टिटिखौ लाखिनो थाखायसो बेखौ बावहाय जे बर' जानानै बर'ल' थानो मोनगोन बे खोथा नङा दा जों गुबुन हारिफ्रा जे ST जानो मोना बेबो नङा नोंसोर नटिफाइ खालामनानै लानानै फै सरनियानो हक सयज नगस्थियानो हक राजबंसियानो हक जिखुनु बिसोरो नटिफाइ खालामनानै लानानै फैयोब्ला बावहाय जोंथ' जेबो बुंनो हाया बिथांमोनहाबो गेलेनो मोनगोन दा बेखिनिखौ बिथांमोनहा जोंनाव दा बे डकुमेन्टआ दंजोबो बिथांमोनहाबो ट्राइ खालामगासिनो दं दाबो 23rd मोनसे रिपर्ट मोनदों बे रिपर्टआव बिथांमोनहा पेन्डिङैनो दं जेबो माबायाखै दा बेफोरखौ खालामनानै लाबोखाङोब्ला जोंहा गुबुन हारिया जुदि नटिफाइ जानानै फैबायब्ला जोंहा बेखौ जेबो बुंनांगौ दरकार गैया जों बुंनो हाया बेखिनि